होनायनिथ' बाथ्रा नङा, खिन्थु जोंनि मानसिफ्रा गोग्लैसोनाय नोजोरजों सिगां नायबोदोंमोन, नंखायनो गोग्लैसोनानै दङमोन। दा जोंनि दिनावहाय खुनु गोग्लैसोनाय ओनसोलखौ जों दोननो नागिराखै, जायनि जाहोनाव जोङो बेवहाय टुरिज्म सेक्टरखौ बयनिख्रुइ जौगानाय हालाम हिसाबै जोंनि नैबे उल्टापानि एरियाखौ जोङो बानायनो नागिरदों, जायनि थाखाय बेवहाय जोंहा 232टा जोंनि सिख्रिफोरनि रिसार्च सेन्टारबो जोङो दिनै गायसननो हाबाय आरो लुफुंगासिनो दङ। देग्लायनि गेजेराव बियो फोजोबनाय जागोन। होनायनिथ' बाथ्रा नङा, खिन्थु जोंनि मानसिफ्रा गोग्लैसोनाय नोजोरजों सिगां नायबोदोंमोन, नंखायनो गोग्लैसोनानै दङमोन। दा जोंनि दिनावहाय खुनु गोग्लैसोनाय ओनसोलखौ जों दोननो नागिराखै, जायनि जाहोनाव जोङो बेवहाय टुरिज्म सेक्टरखौ बयनिख्रुइ जौगानाय हालाम हिसाबै जोंनि नैबे उल्टापानि एरियाखौ जोङो बानायनो नागिरदों, जायनि थाखाय बेवहाय जोंहा 232टा जोंनि सिख्रिफोरनि रिसार्च सेन्टारबो जोङो दिनै गायसननो हाबाय आरो लुफुंगासिनो दङ। देग्लायनि गेजेराव बियो फोजोबनाय जागोन।